फै जों दिनै USB bootable फाइल जिथुनाखि अपारेटिं सिस्टेम बेखौ जोङो जुदि मोनसे लेपटपनिफ्राय गुबुन लेपटपाव बा मोनसे कम्पिउटारनिफ्राय गुबुन मोनसे कम्पिउटाराव जोङो बुटेबल जुदि खालामनोबा बा जोङो हमना ला मोनसे गोदान अपारेटिं सिस्टेम सोनो नागिरदों नाथाय डिस्क गैया आरो जोङो मा होनदों सफ्टवेयर जिथुनाखि अपारेटिं सिस्टेम बियो नोंनाव माबा ISO फाइल हिसाबै दङ। ISO फाइल माने जोङो जेब्ला डाउनलड खालामो अब्ला जों बेखौ मोननो हायो इन्टारनेटनि जेरै गिबियाव जोंनो मा नांगोन जोङो OS अपारेटिं सिस्टेम जिखियानो जाया Windows 10 Windows 7 Windows 8 जिखियानो जाया जोङो जायखिजाया मोनसे अपारेटिं सिस्टेम जोङो ISO फाइल नांगोन। दा बेवहाय जोङो मोनसे मोजां वेबसाइट दङ जेरावनाखि जोङो विन्ड'सखौ जों मोननो हायो आरो Windows 10 जुदि खालामनो गोसोबा जोङो Windows होनानै डाइरेक्ट जोङो नागिरबानो बेवहाय Windows 10 मोनगोन। Windows 10 नि डाउनलड जों मोनगोन। सरि बेयाव नेटआ एसे स्ल' जादों। बेनिफ्राय मोनसे वेबसाइटनि गेजेराव जोङो बेजों डाउनलड खालामसै getintoPC.com getintoPC.com जों बेवहाय गोबां सफ्टवेरखौ मोननो हायो। नैबेवहाय दङ जों बेवहाय केटेगरिसखौ नाय सफ्टवेयर अपारेटिं सिस्टेम होननाय लोगो लोगो नैबेयाव दंखाजोबो होम सफ्टवेयर केटेगरिज अपारेटिं सिस्टेम्स 3D CAD ग्राफिक्स डिजाइन माल्टिमिडिया डेभेलपमेन्ट एन्टिभाइरास एजुकेसन टिउटरियेल बेफोरखौ मोननाय जायो। दा जों अपारेटिं सिस्टेमाव थांगोन। दा बेवहाय जोङो जिखिनि नांगौ बेखौ मोनजोबगोन आरो Windows 7 Ultimate 32 बिट 64 बिट माल्टिलिंगुवेल आपडेट भार्सन जों मोनगोन। जोङो बेवहाय नागिरनो हागोन Windows 7 10 in all in one ISO आपडेट जुलाइ नैबे ISO फाइल जों मोनगोन आरो बेनिफ्राय जोङो जायखिजाया मोनसे डाउनलड खालामनो हायो। जों माखौ सोनो गोसो जोङो 7 नांगौबा आरो मोनबावगोन ओरै जोङो नायलांबाय थागोन Windows 10 नैबेयो 64 बिट आपडेट जुलाइ 2000 माबायाव नैबेयो Windows 7 all in one 232 मोननैबो बिटआ जोंना बेवहाय दङ। दा जोङो बेखौ डाउनलड खालामनो गोसोबा क्लिक खालामनानै नैबेवहाय मोनगोन। बेयाव माखासे माबा दङ all in one मा दङ बेखौ नायबानो जाबाय। बेनिफ्राय नैबेयाव स्क्रिनशट होदों माबायाव दै सोनो हायो बिदि दङ। बिटआ बेयाव थाजोबखागोन 64 65 जों बेखौ इनस्टल खालामनाय समाव जों मोनगोन। बेजों लोगोसे जोंनाव दङ दा इनस्टल खालामनाया जोङो नैबेयावहाय दङ डाउनलड 32 बिट आरो 32 बिट बा गोजौनिया बेनिफ्राय 64 बिट बा गाहायनिया जों बेखौ डाउनलड खालामनो थाखाय 64 बिट नांगौबा 64 बिटखौ खनसे क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयो गुबुन मोनसे माबायाव वेबसाइट लिंकआव थांगोन। बेवहाय your requested resources will be generated from Linux सार्भारनिफ्राय बे रिसर्सआ डाउनलडा जागोन। दा बेखौ बेवहाय भेलिड खालामदों दंना गैया बे सफ्टवेरा बेखिनि। बेनि उनाव जोंनो नांगोन मोनसे नैबे पावार ISO बेखौबो जों डाउनलड खालामनो मोनगोन इजियै। जों पावार ISOखौबो जोङो बेवहाय डाउनलडआव पावार ISO डाउनलड नैबेखौ जों नागिरबानो मोनगोन। बेयाव दंफैखायो जोङो बेसेबां नांगौनो 32 बिट बा नोंनि अपारेटिं सिस्टेमा 32 बिट बा 32 बिट बेनिफ्राय 64 बिट बा 64 बिट जि नोंनि हार्डवेरा जे अपारेटिं सिस्टेमा जि सापर्ट जायो बेखौ नों डाउनलड खालामबानो जाबाय। आंनाव अलरेडि डाउनलड खालामखानाय दंखायो। दा नैबेयाव आंनाव अलरेडि दङ। दा जोङो नांगोन मोनसे पेन ड्राइभ खालि पेन ड्राइभ बेयो जाहैबाय खमसे खम 8 GB
8GB बा 4GB आबो सापर्ट जायो 4, 8, 16 जिखियानो जाया खालि पेन ड्राइभ बेवहाय माबाफोर दङबा जों बेखौ डिलिट खालामना लानो हायो बेखौ दोनथ'बाय जोङो बे बुटेबल ड्राइभखौ खालामनो थाखाय ISO फाइल मोनसे अपारेटिं सिस्टेमनि बेनिफ्राय नेक्स्ट जोंनो नांगौ पेन ड्राइभ गंसे बेजों लोगोसे बेनिफ्राय पावार ISO सफ्टवेयर गासै मोनथामखौ जोंनो नांगौ बेनि उनाव जोङो दा थांनि पेन ड्राइभआव जोंहा जेबो गैखाया नै रिमुभेबल डिस्क दङ दा बेखौ आङो पावार ISOनि हेफाजाबाव आं बेखौ माने बुटेबल USB ड्राइभ खालामगोन दा बेवहाय जोंहा दङ नै एक्सनाव थांनांगोन टुल्सआव थांनानै जोङो माखासे दङ खिन्थु जों टुल्सनिफ्राय डाइरेक्ट बानायगोन बार्न खालामा बेफोरखौ जों बानाया जोंनो नांगौ मा USB नैबावहाय जोङो मोनगोन क्रिएट बुटेबल USB ड्राइभ नैबावहाय दङ बेखौ जोङो क्लिक खालामनानै जोङो बेवहाय मोनगोन नैबे इमेज फाइला जोंना डाउनलड खालामनाय इमेज ISO फाइला बहाव दङ बेखौ इमेज फाइलबो होनना बुंनाय जायो आं अलरेडि नैबेवहाय दङमोन नैबे आं फारसेनिफ्राय खोन्थानि नैबेवहाय दङ आंना सफ्टवेराव दोनदों आङो सफ्टवेराव आं डाउनलड खालामनो मोनखानाय दङ अलरेडि अपारेटिं सिस्टेम मोनसे दं O'आव अपारेटिं सिस्टेम बेवहाय दङ आंनाव विन्ड'ज आल्टिमेट बेनिफ्राय नैबे दङ उबुन्टु दं कालि लिनाक्स दङ ISO बेफोर गासैबो ISO फाइल बेनिखायनो आङो दा खालामगोन नैबे विन्ड'ज 7 आल्टिमेटखौ ISO फाइल बेयो मोनसे इमेज नैबे डिस्क इमेज फाइल बेयाव खोन्थाखादों दा माखासे दंबावो बेफोरबो डिस्क ISO फाइल आरो बेखौ फल्डारनि सिङाव बेनिफ्राय अपेन खालामबाय दा बियो अलरेडि लाबाय बेनिफ्राय जोङो पेन ड्राइभखौ जोङो सेलेक्ट खालामगोन अलरेडि सेलेक्ट जाना थाखायो बेखौ खनसे जोङो सेलेक्ट खालामबावनो हायो दा बेनि उनाव जोङो मा इउज खालामो बेखौ जिपथ' नङा USB FTDबो नङा फ्लपि डिस्क नङा रिराइट नङा USB HDD हार्ड डिस्क ड्राइभ हिसाबै जों बेखौ इउज खालामगोन अट'मेटिकैनो थानो हो बेनिफ्राय दाना जोङो स्टार्ट खालामसिगोन स्टार्ट नाव बेयाव सोंबावगोन अल डेटा USB विल ओभारराइडन डु इउ वान्ट टु कन्टिनिउ नैबावहाय जि पेन ड्राइभआव जेसेबांखिनि डेटा दं बेफोर गासिबो दानजाजोबगोन बा एबा बेयाव जोङो गोदान बेखौ सोनाय जासिगोन होननानै बुंनाय जादों दा बेवहाय आं अलरेडि अके मारना होबाय दा बियो स्टार्ट जासिगोन टटेल साइजआ जाहैबाय डेटा 3.9 GB बेनिफ्राय नै स्टार्ट जाजेनबाय 14 टाइम होदों एसे लं टाइम लागोन बियो नैबेयो 1% जादों आं दसे स्किप खालामसिगोन 30% जाबाय दसेनि उनाव जों फैबावगोन 59 जादों दासो 60 दसे स्किप खालामबावगोन 99 जाबाय जाथारसिगोन 99 जानाय एसे टाइम लाबाय कमप्लीट जासिगोन 99 it's going to complete now go now बेवहाय होबाय राइटिंग USB ड्राइभ कमप्लीट इट सक्सेसफुली कमप्लीट जाबाय दा जोङो क्लोज खालामनो हासिगोन क्लोज खालामबाय अलरेडि ओमफ्राय बेखौ जोंनो नांला जों क्लोज खालामहरनो हाबाय बेनिफ्राय जों दा ड्राइभखौ जों नायनो हासिगोन नैबेवहाय नैबे रिमुभेबल ड्राइभआव दङ दा जों बेखौ रिप्लेस खालामोबा बा जोङो बेखौ बरननानै आरो गोदानै जुदि सोयोबा जों बेखौ मोनसे बुटेबल फाइल हिसाबै जों मोनगोन जों मोनसे बख'नि बेनिफ्राय नेक्स्ट जोङो बेखौ बेवहाय सोनानै नायफिननि माबायदि जाखो इनस्टलेबल जादोंना जायाखै जों इनस्टलेबल जों बेवहाय नुनो मोनगोन सरि बेयावहाय दा नुनाय नङा दा जोङो बेखौ गुबुन माबायाव सोयोबा जों नुनो मोनगोन नैबेनो बे जाहैबाय इनस्टलेबल जागोन बेवहाय जेसेबांखिनि बुट बेफोर गासैबो फाइलासो दंजोबो नैबेयाव